Hello sonaफोर एकिफोर दिनैनि दिनावबो आं नोंसोरखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोहरनाय जालायबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर जाय नायनो मोजां मोनगिरि बेथ' नायखायोनो जाहैबाय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबोबा लोक्षिफोर सनाफोर अन्नानै साबस्क्राइब खालामहरदे सनाफोर नायनानै ओरैनोल' थानो नाङा थ' बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिन दे सनाफोर नायलांदोलाय अन्नानै लोगोसे दसेखिनिखौ थाथ'दोलाय सनाफोर दे बामलु लाबाय नै भुटाननि आलु लाबाय भुटाननि आलु ओइ दुनिया दे रे दुनिया 20 টাকা তিনটা দে ব্রা দাদা दे बामलुआ दहाय नै ओंख्रियाव सेरनाय लाबाय बैहाय दाना बे गामिनि फाननायखौ अरस'नो लाबाय नै सनाफोर नोंनाबो दंमोन ना बामलुआ आब'नाबो ए दे बाहाय लाबाय आङो ओं 10 थाखा बागानो मोनै लाबाय आं बिस्रा मानो फैयाखै बाजिमोनहा गाबोनसो फैगोन बिहा फैयाखै अबे थांदों बिसोरलाय गाबोनसो फैगोन हा मालानो ए दे एयारटेल बा ओरै सोलोंनोबाय नाङा नों सैबाय थाला बिदिसो खालामदो गोदाबाय खय पिस जागोन बेलाय जोंहाथ' मानसि बुरजा ना सनाफोर नै जोंहा ओंख्रिया मोनबायानो ना एवनाय आरिनायखौ आं देखायबाय थायासै डाइरेक्ट ओंख्रिखौल' देखायबाय टाइमा हास्लाबा जानायखाय मोनबायानोसै जानांसिगौल'सै जा गोथाव जाखासिगोन लकेल नाजों टेस्टि ग्रास काप ओंखाम जानोसै नै सनाफोर मादैया ना बिदै नै जेब बानायबाय दहाय लाबोनायखौ दाउदैयाबो न'निमोन सनाफोर नै नस्थ' जाबाय दाउदैमोन बानलु थाइनै लाबाय दालि दुलि लाबाय थायासै सनाफोर मोनानियाव ओरैनो जाब जाबाय बेजोंनो दालियाबो दं नांला आंनो नैबे नायाबो जाबा मोनो नै नांला बाबाय मैथाजों नाजोंबो नांला बिदि मोनसेजोंनो जानोसै हेल' सनाफोर नै मादैया ओंखाम जानोसै मोनानि नै ना बिदैजों दाउदै बानलु थाइनै लाबाय होखावसै जानाया अन्नानै नायलांदोलाय Aku punya. 나야 테스트 나. Bebes de um snake. Vai não, você sabe o
बानलुआ गोसाथार आलदा लादों अर सुनायखौ मोजां लुबैयो आं बै दै दंना Kadangnya aku. Iya, sok. Gila sih kang kabeam. सनाफोर जाखांबायानो मादैया नै दाउदै जानोसै न'नि दाउदै नै गोरा जाबाय एसे बिदिखौल' अननानै जोबजासिम नायदो सनाफोर सुनाय बायदि जाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर बेहायनो फोजोबनाय जाबाय आं सनाफोर बाय गुड नाइट